आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो माइखौ जेनेबा खोथियाया बेसे गोजौ गोजौ जाखो लोगोफोरनो खिथालांसिगोन आरो लोगोफ्रा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा। ओमफ्राय बोथोरा अखाबो हादों नालाय दा, ओमफ्राय अखा दोमैनायखाय खोमसि जादों आरो गोसोमल' होनो साहा। ओमफ्राय दा फाथोआबो मोजां जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय फाथोखौबो खिथालांगोन आङो। गोजौ गोजौ जाबाय फाथोआ। दाखालिथ' गेसेंल'मोन, ओमफ्राय दा रोजा बेरदोंनो लोगोफोरनो खिथालांनोसै आरो आं नायलांबाय थादो लोगोफ्रा होनलाय इन्टारेस्टिं मोनोबा लोगोफ्रा। जाजाया बिदि मैखुनाबा। न'नि एसे गोजान जायो नालाय दुब्लिया, ओमफ्राय दा थाबायलांबाय थानांगौ जादों होनबालाय लोगोफोर नायलांदो। माइयाबो मेसेंनिया दाबो ओंखारा नै लोगोफोर। मेसेंनि माइयानो दाबो ओंखारा, ओमफ्राय दैज्लांनिखौ दासो फोदों आरो जोंहा। ओमफ्राय बेखौनो आङो बेसे गोजौ गोजौ जाखो नायनो थांगासिनो लोगोफोर। थाबायगासिनो एसे गोजान नालाय। ओमफ्राय दा नैबाव फोदों आरो दैज्लांनि। नै बाव फोदों दासो दैज्लांनि बे खोथिया फोबाय। ओमफ्राय मेसेंनि माइया बैया गोजौ गोजौ ओंखारसिगोन। नै जों दुब्लियावनो दै गैया, ओमफ्राय नैबे हालेवनायखायसो थादों आरो जोंहा मेचिनजों दै मेचिन दंना बेजोंसो सोयो दैयाव। ओमफ्राय दा नै खोथिया थिलियाव सोनांगौसो। दासो खोथिया सारदों, रज'बावाखैनो मैयासो सारनाय नालाय लोगोफोरनो खिथानाय जायासै बेखौ। ओमफ्राय दा र' सिगांनिया बेसे गोजौ गोजौ जाखो देखायहैनोसै खोथियाखौ। दैज्लां बहर फैलायबाय, माइ गायनांसिगोनलाय, खोथिया फुनांसिगोनलाय, बाबाबो गनाय नंलालाय लोगोफोर। बोथोरा जा मोजां मोनो। ओइ मा खालामनो? अबाव? जानला मानलासो। थाथाबारियावनो मुलि जानानै दहाय लाबोनांदों, माबा मुलि जानानै सेलायलांबाय। मैखुन जिगाबनि मैखुन होनानै जानानै लाबोनांलायबाय डाक्टारनाव। सिनायाबा मानो जायो। नोगोद गुवार नै जोंना लोगोफोर दुब्लिया। ओमफ्राय आयौ सानब्रै सानबासो गायनांगौ आरो जोंना सानबा लायो। ओमफ्राय मानसिया माबानांगौ गायनायाव सानसेयाव 10 जन हाजिरा लायो जोंहा। ओमफ्राय जोंजों आवैबायनो नै खोथिया दाबो बिदिल' जादों। इसिबांल' जादों नै दाबो अयथासार गुवार फोदों जोंना खोथिया। खोथिया एम्बु बुनानै हनै दख्लद दाख्लाद नै मानसिफ्रा एम्बु बुयो आरो बिदिया दख्लद दाख्लाद जाजोब्बाय। मानसिया गान गोजा। नै लोगोफोर जोंना हाया बैनिफ्रायनो नै ओरै गासिबो जोंनि गोजा। ओमफ्राय बाव खोथिया अयथासार बुरजा नांगौ जायो आरो। ओमफ्राय दा नै
เคยसेनसे आरो एवजेनाखैबो ओमफ्राय नै लोगोफोराव थासारिफोरजों जोंहा राव खोथिया थोआ नालाय मालायनाव बोसोरफ्राम लायनांगौ जायो थोयैनि थाखाय ओमफ्राय नै फाथो बारिया गोजौ गोजौ जाहांबाय जोंना ओइ मा फाथो गेजेराव हाबफैबाय आजा सिखारखो ना माखो नै लोगोफोर जोंना फाथो जौहांबाय माखौ नै हनै फैगौ नामासे हा बादावलायथारबा रायदावनायखौनो फाग्लिफोरसो हनै बेरायफैदों जोंनाव ओइ आइमोन फाथो नायफैदों जोंहा लेवार बाखोना माखो आंनाव सिख्लाफोर खारलांबाय लोगो मोनबाय बैयाव खोथिया नायफैदोंमोन आं ओमफ्राय आइमोना बेरायफैदों जोंनाव दा लोगो मोनबाय जों मा थेमायाव गाइखेर दङलाय दखानाव 10 थाखानि साहा लोंहैयो गेसबो दं माबो दं बनबो दं मा जानो ना बिस्कुटबो दंजोबो बिस्कुटबो दं गेसबो दं फैदोरा आयौ अबाव थांनोनो ओमफ्राय नोंहा अबेनिफ्राय नोंसासोफ्रा दखानाव थांनो